Ai Samba, đi lưng à? Lưng cái nào lưng à? Đi lưng cái nào lưng à? Đi gần đó gần khơi, đi gần đó gần khơi, gần khơi. Bị bà đi lại. Hai, là gì đừng? Đi lưng xí hai. खानानै दोनजाजोबदों सालादुसुथ' नोंसोरो फुल जाग्रा खानानै गालांजादों आबैजों फुल जानायनि हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दिनै माने भिडिअआ आंना एसे बेलेग बेलेग रोखोमनि जागोन आरो आङो मन्दिरावबो थांगोन ओमफ्राय ओंख्रिबो संगोन ओमफ्राय रौतायावबो थांगोन आरोना ओमफ्राय बेखिनिखौनो आङो दिनै एसे भिडिअ लानानै नोंथांमोननो देखायलांनो नागिरदों जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो जायफोरा नायनो मोजां मोना बिसोरखौथ' नायहोनथाबनाबो बुंनो हाया नालाय नायाब्लानो जाबाय आरोना मोजां मोनिफोरा ओमफ्राय आङो बेफोर भिडिअखौ बानायनायनि सिगाङावनो मोनसे कमेन्टनि रिप्लाइ हरनो नागिरदों आरो मैया दाखालिमोनदां आङो दख'ना गाननानै एक्सारसाइस खालामनाय भिडिअ होदोंमोन ना ओमफ्राय बेयाव बै धनजित बर' नामा नोंथाङाथ' बुंहरदोंमोन नालाय दख'ना गाननानै एक्सारसाइस खालामो मुर्ख होननानै बुंहरदोंमोन नालाय बेबायदि बुंनो नाङा बिराद दुखु मोनो आरोना बेबायदि इसिबां गाज्रि राव बाहायनानै बुंबोला दुखु मोनो आंलाय मिथिखायो बांसिनानो दख'ना गाननानै एक्सारसाइस खालामा ओमफ्राय आरो जोंहा मुदाबो आंखौ बुंदोंमोन आरो एक्सारसाइस खालामनायाव दख'ना गानबा एसे प्रब्लेम जागोनदां नोङो बेलेग ड्रेस गाननानै खालामनोबा खालाम होननानै बुंदोंमोन आरो ओमफ्राय आङो बे जों थाबायलांनाय लामाया बिराद लामा गामि गेजेरनि लामा नालाय बिराद मानसिफोर थांलाय फैलाय फुंनिफ्रायनो रैफै आरो आंल' थाङा बिथिंजाय मर्निं वाक खालामनो बै खाथि खालानि मानसिफोरबो थाङो बिसोरबो बिदिनो आं जेरैबायदि गाननानै थाङो दख'ना बिसोरबो बेबायदिनो गाननानै थाङो आरो ओमफ्राय बिसोरबो थाबायहैयो जोंबो थाबायहैयो ओमफ्राय आंबो एसे एक्सारसाइस खालामबोयो आरो ओमफ्राय बिदि मानसि थांलाय फैलाय मालायफोराव आंनो एसे उसुबिदा मोनगोन होननानै आङो बिदिनो बेलेग ड्रेस गानलायलाया दख'ना गाननानैनो खालामहैनाय जायो आरो ओमफ्रायो बिदि माबा मुर्ख ओरि होननानै बुंहरलायनायखाय आं एसे बोरैबा मोनदों आरोना गोबाङानो बुङो मानसिफोरालाय कमेन्ट लिरनाय मानायफोरखौ बाट्टा खालामना डन्ट केयार खालाम ओरैबायदि होननानै बुङो अबेसे नंगौ नंनायालाय अब्लाबो बेबायदि गाज्रि राव बुंजाद्रायबा एसे बोरैबा मोनो आरो ओमफ्राय दाखालि बावैबो आं बिदिनो एक्सारसाइस मोसानाय मानाय भिडिअ होबाय थानायावथ' गोबाङानो सोरबा बुंहरदों अब्लाबो आं बांद्राय जेबो मोनाखै ओमफ्रायो बेफोरबायदि बुंद्रायाबा मोजां आरोना बुंनो नाङा दुखु मोनो आरो बे मोसानायावबोथ' आंखौ बावलि गोरान जाबाय नामा खर' गाज्रि जाबाय नामा जेबो खामानि गैला नामा फैसानि थाखायनो माबायदि मोसानानै देखायो मायो बेफोरबायदि कमेन्ट दङ आरोना नाथायबा आङो कमेन्टफोरखौ डिलेट खालामजोबो बेफोरबायदि गाज्रि कमेन्ट नुबाथाय डिलेट खालामखायो बिनिखायनो सोरबाफोर आंखौ एसे गाज्रि कमेन्ट लिरदोंब्लाबो नोंथांमोननि कमेन्टआ भेलु थानाय नङा आरोना आं डिलेट खालामखायोना बिनिखायनो नोंथांमोना बेफोरबायदि कमेन्टखौ लिरनायनिख्रुइ लिरियानो साबसिन होननानै सानो आरोना माथो खालामनो आरोना बुंजाबाबो इथि खोनासंनानै इथि हगार हरनांसिगोन इसोरा मानसिनो थाखाय मोननै खोमा होखादों गाज्रि बाथ्राखौ फारसेथि खोनासंनानै ओमफ्रायो फारसेथि हगार हरनो आरो जाय बाथ्राया मोजां बे बाथ्राखौ खोनासंनानै गोसोआव लाखिनो थाखाय मोननै खोमा होखादों आरोना इसोरा थुदो लोगोफोर बिदिब्लालाय दिनैनि ब्लगखौ जायफोरा नायनो मोजां मोनो आवगायलांसै ओमफ्राय जोंहानाव आलासिबो फैदों आरो आलासिखौथ' नोंथांमोना सिनायखागोन सिनायनायालाय आलासिया बाहेरावहाय जनानै दङ बार जागासिनो एसे गरमबो नालाय बोथोरा फैदो रुपालि नुजानोसै जोंहानि आलासिया नै बेनो रुपुलु हाय नुदो नों नुहुराखै नुबाय जाहा रुपुलु दहायसो फैदों आरो आलासि जानो जि गोबाव जाखाबायमोन जोंहानाव फैया ओमफ्राय बेजोंनो लोगोसे सासे फैफाबावदोंमोन जोंहा आदैनि फिसाला ओमफ्रायो बियो दहाय थांफिनबाय
जाहारु पुलखौ आंनिख्रुइ एसे गिदिर नुयो आरोना नै माथो बुंनो ना आजिखालि बिनानावफोरा फंबायफोरा गिदिर गोलाव जाग्रोयो बिनानावफोरा फंबायफोरा हाबा जाग्रोयो होननाय बायदि खिन्थु जाहारु पुलआ आंनि बिनानावाबो हाबा जाग्राखै आरोना ओमफ्राय दायो जोङो इभिनिंनि एसे बार जानो थांलायनोसै लामाथिंजाय न'आवबो रावबो गैथ'वा जों सानैल'सो मालाय मुफ्राबो गैयाहाय दिनै बहाबा थांसोदो आयु बारालाय न'आवबो नांदों नांनाया अब्लाबो एसे थाबायग्लांनो मोनबा मोजां मोनो नालाय बेनिखायनो जोङो एसे थाबायनोसै फै थांसै न' हाय मुथु नै जाहा मुथुआ मालाय गामियाव थांनानै मा खालामहैनाय नोङो हो माथो सालाया गोजा हानलाय आं लाजियो आदै होनदो आं लाजियो आदै आं लाजियो आदै होनो भिडिअ लाजानो बादो मुथुआ मा थांगोन नों दायो मुथु मा ए दे होमबा माबा सेन्देल लायनाय खालाम माथो आं खाथियाव लानाङाब्रा लाजिदो माथो मोजां सोंदो साफानो आथिंनिफ्राय लाबावनोसै आं नोंखौ टयं लाजिदा मुथा बिदि लाजानो मादो खासि बिबारा जि मोजां बारनानै दङ नै ओमफ्राय नै जोंना इभिनिंनि थाबायनाया सान हाबहांहां जाबाय बेबायदि समाव साननि सोरांखौ देहायाव फोनांनांगौ होननानै बुङोना मानसिफोरा ओमफ्राय आरो सान ओंखारजेननाय गोरलै जायो नङा बेखौबो फोनांनांगौ होननानै बुङो मोजां होननानै बुङो आरो देहानि थाखाय नाथाय मिथिला सोरले ए नंगौदां बिदि माबा नुबाथाय खासि बिबार नुबाथाय दोनस्रि गोसोखांसै आं दैमा दा ससे थांबावनोसै आंथ' दिनै भिडिअखौ एसे बेलेग रोखोमनि जागोन होननानै खोन्थादोंमोन नालाय ओमफ्राय नै दाना मन्दिराव थांनायनि समा सफैलायबाय आरोना मन्दिराव थांनो एसे देलायदों पुर्निमा दिन आरोना पुर्निमा दिनावहाय जों गामियाव रायजोआव आर'ज लायो रायजोहैनो ओमफ्राय आंबो थांनो ओंखारबाय खायसेफोरालाय थांजोब्बाय दां मानसिफोरा थांबाय थानोसै दाना सान्दुं गोसाथार बिनिखायनो साथाबो लाखादों आङो गरम ना हारसिंनो थांबाय थानोसै दा मन्दिराव जमा लोगो मोनहैखागोन ना मानसिफोरखौ लामानि सिनारिखौ जि मोजां नुदों नै सान्दुं गोसाजों हनै साइकेला बारजों गोलैबाय मा खालामफैदो ए आंनो फैसा 10 थाखा हरलाय हा ओइ मन्दिरावसो लांनो दि दखाननि मोनजेननाय फैसाखौ मन्दिराव होनोसैब्रा आङो मोनजेननाय फैसा होननानै ओइ आबै बहा थांनाय दखानाव मा लायनाय हा जानाय थाव मन्दिराव थाङा फै फैदो
Kayak nah han ha nah saya gaya li jebu gaya gaya li ya kai sini ya kai jebu gaya दोस्ती हम नहीं छोड़ेंगे dah mana boleh dia lekon lah दोस्ती नहीं तोड़ेंगे गम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे दायो आङो रौता सहैलायबाय आङो रौतायावहाय फिसा फिसा बुस्थु बायनो दंमोन बेखौ बायनो होननानै थांदों ओमफ्राय नैबेयावहाय आंहा ड्रेसबो सुनो होदोंमोन बेफोरखौ एसे खबर लाहैदों ब्लाउस एरि सुनो होदोंमोन आरो बियो जोंनिथिंनिनो बिराद मोजां सुनो हायो बियो जाबादि खिथायो बेखौनो रोंजोबथारो आरो बेनिखायनो आं बिनियावनो सुनो हैबाय थानाय जायो मानसिनि नामा मिन्टु आरो मिन्टु दर्जि मालादो तारमाने बे बुजिनायाव नों बानलु गोसा जालायबाय नै बेयावसो दैखोलिनांगौ ना बेयावसो बे स्मल लेगसो बे गिदिर लिरना होबाय दैया गैला लसबाय दुखाननिया नैबेनो बाजै श्याम सुन्दर आदा श्याम सुन्दरनि बाजै भिडिअ लानोसै रौतानिफ्राय थांनानै फैफिनबाय ओमफ्राय नै दाना माने बे ब्लगा सानसेनिल' नङा आरोना बे ब्लगा सानथामनि दङ ओमफ्राय सानथामावबो आङो ससेल' लानाय जादोंना ब्लग मोनसेबो जाया माबो जाया ओमफ्राय आं जमाहैनो मोनसे ब्लग बानायनोसै होननानै जमाहैनो होनाय जाबाय आरो बिनिखायनो हबेयावबा एसे ड्रेसफोरा सोलाय सोल' जागासिनो आरो रौतायावनो आंना ड्रेसा मोननै जादोंना सोलायदों ओमफ्राय सोरबा साननो हागौ आरो दसेनो सोलायब्रबबायदां होननानै नाथायबा बिदि नङा ब्लगा साननैनिमोन आरो ओमफ्राय नै दिनैनियानो माबा दायो ओंख्रि संनायाव फैलायबाय आङो मुला अनला संनो नागिरदों मुला अनलायावहाय एसे दालिबो होदेरबाय आङो गोथाव जानायनि ओमफ्राय नै खारैबो एसे होनानै एसे एवख्रबनानै लानोसै आरो पियासबो सेरदों खोन्थाबाय थायाबाबो जागोन नोंथांमोनाथ' नुनायावनो सिनायखादों नालाय ओमफ्राय खारै होनानै बेबायदि गेब्लेजोब्बाय जोंहा मुलाया न'आवनो दङ ओमफ्राय खनसेबो अनला जानाय जायाखै मैद्रुफोरखौलाय जाखांबाय भाजिफोरखौलाय जाखांबाय आरो जा मुथुवाखौनो रायलायगासिनो सोदोबा खोनाफादेरलायदोदां मुथुनि रायलायनायखौबो नै गोदौबाय ओमफ्राय बिथिंजाय माबा एवदों आङो जोगोनार बिबारनि बरा बेसन होनानै एवदों आं जानो गोथाव मोनथारो आरो नोंथांमोना सोरबाफोर बेबायदि बानायनानै जायाखैबा जानायनानै नाय गोथावानो जायो ओमफ्राय नै नाबो लाबोदों आलासि दङ नालाय जोंहा रुपुलु ओमफ्रायो बेखौ मैथाजों एसे भाजि खालामसै आरो जोंहा नाफोर लाबोबाथाय बांसिन मैथाजोंनो जानायानो जायो मैथाजों गोथाव मोनो नालाय ओमफ्राय नाखौ आङो एवफ्रामनानै लाबाय आरो दाना पियासफोरखौबो हानानै लाजोबखाबाय पियास सेरनोसै मैथाजों नाजों खैसिब गोथाव जानोसै आरोना मैथाजों नाजों मोनबाथाय आरो जेबोखौनो नांखालासो ओंख्रिफोरखौनो रङासो बाराद्राय जाबाय नामाथाय रङाबो हालदैया जोंहा न'आवनो दङ नालाय न'नि हालदैया जि काराखा एसे होबानो नांसोयो नै गोदौबाय आंना ओंख्रिया ग्लब-ग्लबनो खैस्रोम गोथाव मोनखाबाय आङो ओंखाम जानो लाबाय नै जोङो अनला ओंख्रि मैथाजों नाजों ओमफ्रायो बेसन माबा मा होनोमोनलाय बरा माबानि जोगोनार बिबारनि ओमफ्राय नै बियो ना गोराननि आसार बेखिनियानो आरोना दिनैनि आइटेमा बारा आइटेम खालामनाय जायासै आलासिफोरा एसे थान जाबाय ओमफ्राय आलासिफोराबो ओंखाम जानायाव भिडिअ लाजायानो बेनिखायनो भिडिअ लाथ'ला आरोना आलासिफोरखौ सान्दुङाबो दुनियानि गोसाना दिनै सान्दुङा दुनियानि गोसा होनदो दिनै गिखाबायहाय गोबाबसो मोनलांलायसिगोन दां मोसौनो दै दौनो नागिरदों नै माबा दैयाव एसे संख्रि होना होदों आरोना गोथाव जानायनि बाबसो मोनलांनायनि सोमबा बिबारिनो दै लोंफायदोनो
नै बिबारि बिमानो होग्रोनोसै आं लों गोथाव ना संख्रि गोबाब जाबाय नामा दैया देहाय लोंसाबदो गोबाबबाबो सोमबा ओइ सोमबा दै लोङा लोंगोन ना लोङा दै लोंगोन ना लोङा दै गांदोंना गाङाखै दै गांदोंना गाङाखै बिबारियालाय हाय लाजिदों दै लोंसै फाय खानानै दोनजाजोबदों साला दुस्थुथ' नोंसोरो फुल जाग्रा खानानै गालांजादों आबैजों फुल जानायनि र' लाबोगोन र' लोंजोबथारबाय नामा बेलाय हयनासो हे गोथाव मोनलोंसोबायदां आयौ होरो लायबावनि आं होरो बाब होनजासे बोखोलायबाय बेबारि आयौ माबाया गय बिफाङानो गावस्रालायनायसो गावस्रानानै थैनायसो मोसौ खानायखायनो बिदि जाबायदां गय बिफाङानो गावस्रालांबाय हाय बेबारि मासे ज' लोंदो नोंसोरलाय गांहाबसोदो नामा अबेसे गांखागोन गांसो गोरान जानाय नै लोंला ना लोंला ओइ बाजै लोंगोन ना लोंला दैया लोंलादांहाय मालाय नै बिबारि बिमानो होफिनबावनोसै नो लों बियो ना बे बिबारि बिमाया नैबे सोमबा बिमानि फिसाजो आरो ओमफ्राय दा बेबो बै बिबारिखौ जोनोम होबाय नालाय बेनिखायनो बेबो बिमा जाबाय बिमानि फिसाजोआ बिमा जाफिनबाय आरो